खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। लाब जेहादनि जाथायाव गिख्रंथावै बोलि जानांनाय नलबारिनि लाइमोना जोबथायाव फाहामथाय लाबाय थानाय समाव जिएमसिएचआव जिउ गोमाबाय। मख'नो गोनांदि थांनाय 30 मेयाव हरनि समाव न'सिम फैबाय थानाय समाव रसाली मुंनि सासे लाइमोन सेंग्राया मत्युर्य बर्मन आरो मृदु मुद्रा मुंनि बिदा बिनानावखौ लामायाव आवथेनानै देगारजों गिख्रंथाव गाग्लोबदोंमोन, जेराव बे गिख्रंथाव गाग्लोबनायावनो सिख्लानि बिदा मत्युर्य बर्मना जायगायावनो जिउ गोमादोंमोन। बे गाग्लोबनायाव देगारजों सुजानानै मृदु मुद्रायाबो गोब्राब जोखोम जादोंमोन। गोब्राब हालोदाव बिथांखौ जिएमसिएचआव फाहामथाय होगासिनो दंमोन, नाथाय थैनायजों जुजिनानै मैयानि फुंनि समाव बिथाङा जोबथा हां बोयो। बिनि जिउ खहा जानायखौ खौरां मोननाय लोगो लोगोनो दायो न'आव दुखुनि सायाया साग्लोबदों। क'क्राझार जिल्लानि कसुगावआव फिन आरोबाव थनै मैदेर हाथाइजों लोगोसे सानै सुबुंखौ हमनो हादों। हमनो मोननाय सानै सुबुंखौ 30-32 बोसोर बैसोनि रायमनानि सत्यम नार्जारी आरो गुबुन सासेखौ कसुगावनि रुपम बसुमतारी होननानै सिनायथिनो हानाय जादों। बिसोरनि बागै मोनसे स्रोद सुलुंखौ बिथा खालामनानै बे सिग्रोमनायखौ जागायनाय समाव रुपम बसुमतारीनि न'आव दोनखोमानाय थनै मैदेर हाथाइखौ हमनो हायो। कार्बि आंलंआव फिन आरोबाव आयेन बेरेखा दखल खालामनानै थानाय सुबुंफोरखौ होस्रांनाया जागायफिनबाय। मैया फुंनिफ्रायनो कार्बि आंलंनि बकलियाखादाव जिल्ला खुंथाया सिआरपिएफनि मदद लानानै दखल खालामनानै थानाय न' बांफोरखौ होस्रांदों। बे इभिक्सन खालामनायाव आयेन बेरेखा दखल खालामनानै थानाय न' बांफोरखौ सिफायनायजों लोगोसे गंथाम मन्दिरखौबो सिफायनानै होदों। फोरमायथिनो गोनांदि थांनाय जानुवारि दानावनो खमैबो 2169 नखरफोरखौ होस्रांनानै दखल खालामनायनिफ्राय उदां खालामदोंमोन आरो खमैबो गासै 350 बिघा हायाव बे होस्रांनाया जागायदोंमोन। क'क्राझारनि गंसे फार्निचार फानग्रा गलाखौ हाग्रा बिफाना सिल खालामबाय। फोरमायथिनो गोनांदि दासान्दि आसामनि हाग्रा बिफाननि मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवाया हाग्रा बिफानखौ गोख्रों नायबिजिरनो बिथोन होनायनि उनावनो एक्सन मुडआव दङ हाग्रा बिफाना। बेनि गेजेराव क'क्राझारनि हाग्रासे मण्डलनि खौरां रेन्जनि दैदेननायाव क'क्राझार नोगोरनि जेडि र'डआव आयेन बेरेखायै फसंनाय गंसे फार्निचार गलायाव हरखाब सिग्रोमनायखौ जागायदों हाग्रा बिफाना। बे सिग्रोमनाय समाव बेसेन गोसा दंफां थुख्राफोरजों लोगोसे फार्निचार आरो गलाखौबो सिल खालामदों हाग्रा बिफाना। दासान्दि गोबां खना खनला मिथिंगायारि थाद'नाय गैयै जुब-जुब अखा हानाय आरो माब्लाबा मिथिंगायारि सारअन्थाइ गावनानै जिउ गोमानायखौ नुनो मोनबाय थादों। बेनि गेजेरावनो तामुलपुरावबो मैया फुंनि समाव मोनसे दुखुनांथाव जाथाय जादों। दासान्दि गायनाय फुनाय बोथोराव गोबां बर' सुबुंफ्रानो फोथाराव मुखुब जानानै दङ, नाथाय बेबादि मुखुब जानानै माइ गायबाय थानाय समावनो सासे आइजोखौ बुथारदों सारअन्थाइआ। मिथिनो हानाय बादिब्ला तामुलपुरनि झारगाव बरलाकुसि गामियाव माइ गायबाय थानाय समावनो हरखाब सारअन्थाइ गावनायजों लोगोसे गिख्रंथाव बारहुंखा फैनायनि जाहोनाव सासे 48 बोसोर बैसोनि मिनुति ब्रह्मआ अबथिरायै जिउ गोमायो। मिनुति ब्रह्मजों लोगोसे माइ गायबाय थानाय समाव माखासे गुबुन आइजोफोरबो दंमोन, नाथाय बिसोरो खुनुरोखोम जिउ रैखा मोननो हायो। गोब्राब हालोदाव मिनुति ब्रह्मखौ देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोनब्लाबो नाथाय डक्टरा बिखौ थैबाय होननानै फोसावो। ग्रहण लानाय जाबाय। जेरैबायदि हाग्रामा सारजों बिटिसि इलेक्सन देरहाखांनायनि उनाव गभर्नमेन्ट दाखांनायनि उनाव इएमनि मोनसे सोरखौ होनो सोरखौ होया बिनि रायलायनाय समाव जों पानिराम ब्रह्म आरो आं सानैनि गेजेराव हाग्रामा सारा रायलायदों आरो जबान होदों। इएम 6 मास होनानै बिथांखौ एमएलए आव दैथायहरगोन, बिनि उनाव नोंखौ आं इएम होगोन। बेखौनो बिथाङा सारा दिनै बुंदों आरो जेरैबायदि खोथा बुंबाय बेबायदिनो दिनै बास्तबआव नोंथांमोना नुनो मोनबाय आरो आङो सारखौ जोबोद धन्यबाद होदों, हाजार हाजार धन्यबाद होदों हाग्रामा महिलारी सारखौ, जोंनि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारखौ आरो भारतबर्षनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि सारखौ जितु जोङो एनडिएआव दङ हिसाबै आङो साबायखर होदों आरो रायजोनि आशीर्बाद ब्लेसिं जाहाथे सैथोयै आरो नंगौयै बयखौबो गोजोन होनानै जाहाथे आङो खामानि मावलांनो हायो बिटिसि ओनसोलनि थाखाय, सब जातिनि थाखाय, सब धोरोमारिफोरनि थाखाय आङो मोजाङै मोजां मेगनै बयखौबो समान मेगनै नायनानै खामानि मावलांनो हायो। आङो बेखौ दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आङो फोरमायदों आरो आङो आशीर्बाद बिदों। डिपार्टमेन्टआ जेरै दं बिदिनो सिगांनि जि मानगोनां इएम पानिराम ब्रह्मनाव दङ बेखौनो नायगासिनो दा नायगोन। কামকৰা কিন্তু আমি ৰিভিউ কৰিছোঁ আৰু তামোলপুৰ হিচাপে বেয়া হোৱা নাই। মই যিখিনি চালোঁ PWD ৰোডছ আৰু বিল্ডিং দুটাও ভাল প্ৰগ্ৰেছ, 24-25 আৰু 25-26ত নতুনটো নাই, এতিয়া আহিবহে। আৰু PNRD ডিপাৰ্টমেণ্টৰ যিখিনি দেখিছোঁ বা আমাক দেখুৱাইছে বেয়া নহয়, তামোলপুৰ হিচাপে প্ৰগ্ৰেছটো চব ভাল। আৰু ফাইনেন্স কমিশ্যনৰ
ঠাইত হওক আন ঠাইত হওক যিখিনি কাম চলি আছে ভালে তামোলপুৰ হিচাপে বেয়া নহয় খুব ভাল প্ৰগ্ৰেছ আৰু আমি আকৌ কৈছে আপোনালোকে আজি যিখিনি ৰিপৰ্ট দিলে আমাক সেইটো আকৌ আমি ছেপ্টেম্বৰ চেষ্টা কৰিম মই আকৌ ৰিভিউ কৰিবৰ কাৰণে যিখিনি আদৰা আৰু কিছু প্ৰগ্ৰেছ বাকী আছে সেইটো ছেপ্টেম্বৰ বা অক্টোবৰৰ ভিতৰত শেষ কৰিব পাৰিবতো তো অক্টোবৰ ধৰি লওক বা ছেপ্টেম্বৰ লাষ্ট আকৌ ৰিভিউ কৰিম আৰু